काहिबारि आरो नाफ्टिफारायाव गोथार बाथौ सान फालिदों। दुलाराय आसामनि दाब दाब जायगाजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा BTC बियाबनि काहिबारि आरो 35 नं मुदैबारि बियाबनि नाफ्टिफारायावबो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा मेहेरगोनां हाबाफारिजों माग दाननि नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ सान फालियो। मख'नो गोनांदि काहिबारिनि गं 72 नखर समाजनि नाजानायाव आइदेव दखरा बाथौ महासभानि बानजायनायाव काहिबारि आबाद फोथाराव साननैनि हाबाफारिजों बाथौ सान फालिनाय जायो। गुबुन फारसेथिं सानजा खलायगाव दखरा बाथौ महासभानि बानजायनायाव नाफ्टिफारा दखरा बाथौ महासभानि बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों गोथार बाथौ सान फालिनाय जायो। बाथौ सान फालिथायनि सोमोन्दै आइदेव दखरा बाथौ महासभानि आफादगिरि आरो बानजाय आफादनि आफादगिरि आरो सानजा खलायगाव दखरा बाथौ महासभानि सिबियारिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों मिन्थिना लानि। जों बयबो मिथिगौ दिनै आसामनि खना खनला थानाय गासै बाथौआरि बर'फोरा दिनैनि बे मागो दाननि जा नैथि मंगलबार सान बे सानखौ बाथौ सान महरै गाजा गोमजायै गंफ्रोमबो गामि आन्चलिक बियाब जिल्ला आरो रायजोनि बेफोर थानसालियाव गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बे खुंथाया आसामल' नङा आसामनि बाहेरनि बर'फोरखौबो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बा बे बाथौ साननि गेजेरजोंनो जों गावनि राव धोरोम थुनलाइ हारिमुखौ जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बेनि थाखाय जों साग्रिद खालामनाय जादों आरो बे नैथि मंगलबार बाथौ सानखौ आसाम सरकाराबो दिनैनिफ्राय 5 एबा 6 बोसोर सिगाङावनो जों सरकारि बन्द हिसाबै जोंखौ फोसावदों। बेनि दारै जों जोंनि बे बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों सुबिदा मोनदों। बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ जों बाथौ सिबियारि रायजो राजानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो जोंनि बे उन जोलै जोंनि बाथौ सिबियारि बर' लाइमोन आइ आफा बिथांमोना जाहाथे गावनि धोरोमखौ राव थुनलाइखौ फोथांनो थाखाय बयबो लोब लोब आवगायबोयो। बेनि थाखाय बे बाथौ साननि बे गोथार मंगलबार साननि बे बाथौ फोरबोनि गेजेरजोंनो बयनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। खुलुमबाय बड'सा चेनेलनिसिम जोंनि बे 32 बोसोरारि जथुम्माहा जों जायबायदि लाहार फाहार खालामनानै गासै धोरोमारि सिबियारिखौ बेयाव ज' खालामनो हाबाय जों गिबियावनो बे बानजाय आफादनि जानानै नोंथां चेनेलनिसिम जों साबायखर बावबाय आरो हाजासे जोंनि बे बाथौ धोरोमखौ गोसारलांनाय समावहा गासै धोरोमारिनि जाहाथे गोसारलांनो हाथों होननानै जों गासैबो 28 गामिफोरा बे ज' जानानै जोंनि बे बाथौ सिबिबाय बिनि थाखाय साबायखर गासैयानो ज' जानानै जों बे दुखु सहायनाबाबो बेयाव ज' जाबाय बिनि थाखाय जों बे माइनाव फोथाराव गोजोननाय मोनबाय आरो बे खोनाखौनो बुंनानै नोंथांनिसिम बरायनाय जाबाय आरो साननैनि हाबाफारि लानानै नोंथांमोना रायजो राजाफोरनो बे धोरोमनि बागै मा मेसेज होनो सानो? जों बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जे जोंना जे खौसेथि बा धोरोमनि गेजेरावहा खौसेथि दं बे खौसेथिखौ जों फोरमायनो नागिरदों आरो जोंनि बे साननैनि हाबाफारियाव जों मिथिबाय जे जोंनि धोरोमनि फारसे सोबानो दावगानाय दङ आरो गोसो दङ बेनिखायनो बेयावहा ज' फैनानै जोंनि बे धोरोमसालियाव हेफाजाब होफैदो। आथिखालाव नुनो मोनो आजिखालि लाइमोनफोरा धोरोमनि बेलायाव एसे फावसायनायखौ नुनो मोनो बिनि बागै लाइमोननो मा मेसेज होनो सानो? दायो लाइमोनफोरनि फारसे जोंनि बे मेसेजखौ आं होनो नागिरो जिहेतु
जौगाखां इयुनावहा बे लाइमोनफोरानो जोंनि धोरोमखौ बासायना लाखिगोन बे बासायना लाखिनायावहा जोंनि लाइमोनफोरा गोख्रैयैनो बाहागो लानांगोन दा इयुन जोलैया जोंनि जुदि बे धोरोमखौ बासायना लाखिबा जोंनि बैसोगोरा मानसिफ्रा थैनानै थांबाय नाथाय बिसोरनि बे मिटिंफोराव फैनानै बे बाथौनि खोथाखौ मोजाङै खोनानानै बिसोरनि हाबाफारियावहा जौगाहोनायाव बा उन्दै उथिबोनाय लाइमोनफोरखौ फोरोंनांगोन दा बेबायदिनो बे मेसेजखौ आं होनो नागिरदों साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजा खुंदों आच्चा खुलुमबाय आं जाबाय बे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आइदर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि जोंहा दिनै नैबे 36थि बोसोरारि जथुमा 36थि बोसोरारि जथुमा बे जथुमावनो जोंनि जिथु मावसम बे मावसमा जोबफैदों आरो बे मावसमखौ जोबनाय लोगो लोगो जोङो दिनै थांनाय हरावहाय अर्थात 22 तारिखनि हरनि थान्दै जथुमाव जोंनि आफादखौ सेफायना जों दिनै आरोबाव गोदानबो दाबावबाय जोंनि बे आइदर बियाब बाथौ गौथुमा बोसोरफ्रोमबो बिदि बोसोरारि जथुमाखौ जोंनि बियाबनि सिङाव थानाय गामिफोरजों बानजाय जानानै खुंबोबाय थायो बेबायदिहाय जों दिनै नैबे खासिबारि गबिरालि ओनसोलनि खासिबारि गामिनि रायजो राजानि बानजायनायावहाय जोङो नैबे 36थि बोसोरारि जथुमा लोगोसेनो जोङो सरजाबना लाफादों जोंनि गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ साननि हाबाफारिखौबो जों सरजाबना लानानै नैबे खुंथायखौ खुंदों जोंहा गासै बे बियाबनि सिङाव गं 28 खान गामि दङ बे 28 खान गामिनिनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों मैया हराव जोंहा बेबायदिनो प्रतिनिधि सभा जायखौ जों थान्दै जथुम बे सान्दै जथुमा जानानै थांबाय आरो दिनै बिदिनो जोंहा गेवलां मेलावहाय जोङो जोंनि मानिजाथाव आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों बे हिसाबै बिथांमोना फैनानै नै दा गेवलां मेलावहाय बाहागो लागासिनो दङ आरो बिलिफाङावबो जोंहा बिलिफां हारिमु बिलिफांबो दङ बेहायबो जोङो हांख्रायजानाय जोंहा आलासि दङ अर्थात माने मेथाइ खनगिरि दङ बिथांमोनाबो गाजा गोमजायै बे गोथार बाथौ मुं साननि मुङैहाय जोबोद माने रंजा बाजा बे हाबाफारिफोरखौ खुंबाय थागोन बिदिनो जोंहा दिनै बे हाबाफारिया मोनावहाय जोबगोन दा जोंनि बे खासिबारि गामिनि रायजो राजाया जोंनो जोबोद माने खस्थ' खालामना गावसोरनो धनफोरखौ खांनानै फैसा बायदिसिना खांनानै जोंनि बे हाबाफारिखौ खुंनानै होदों आरो लोगोसे जोंनि जिथु रायजोफोर बे रायजोफोराबो खुसिजोंनो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों इयुनसिमबो जोंहा आरो नैबे फैबाय थानाय 37थि बोसोरारि जथुमाखौ जोंनि बियाबनि सिङावनो थानाय गामि ओरैहाय उत्तर गुवाहाटी खलिहै बे खलिहै गामियावहाय 37 बेखौ जोङो बोसोरारि जथुमाखौ खुंगोन खालमानसि बे जानुवारि अर्थात 25 जानुवारियाव जों खुंगोन बेखौबो जों बे हाबाफारियावहाय बयबो लैहोर लैहोर थांनानै हाबाफारिखौ बाहागो लागोन बेखौ जों खावलायनायजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बेखिनिखौनो बुंनानै आंनि बे बुंनायखौ एसेयावनो आवथायदों गोजोन्थों आइदर बियाब बाथौआ डिलेगेट जालांबाय बियो मा थांखि लानानै नोंथांमोना खामानि मावनो सानदों जोंनिया जेनेबा बे जिहेतुके मावसमा बोसोरथामनि मावसमा एबार जोब्बाय दा बे हिसाबाव जोङो आफादखौ सेफायनानै आफादखौ दानायबो जाबाय जोंहा आरो बेयाव थांखि जादों दिनैनि फुङावहाय फिन जि जर'खा सावराय जथुम जादों बेयाव जोंहा थांखि जाफिनदों जे जोंनि जितु बियाबनि सिङाव थानाय गाहाय थानसालि बे थानसालिया जाबाय जोंहा देवर गामियाव दङ बे थानसालिखौ जोङो दिनै बोसोरथामनिफ्राय लुबोगासिनो दङ दायो जोंहा फाउन्डेसनखौ जाजोब्बाय बेखौ जोङो देग्लाय गोगोमै आरोबाव थांखि लाफिनदो जे खम समनि मादावहाय जोङो रायजो राजानि दान फैसाजोंनो अनसुंथाइफोरजोंनो लुफुंनानै दिहुनगोन बेखौ गोगोम थांखि लानाय जादों आरो लोगोसे धोरोमनि जा फोसावनाय फेहेरनाय हाबाफारि दङ बेफोरखौ जों फारि फारि लालांबाय थानानै जों थांखि खाना लादों थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सोरखारा गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ
सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।